गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय आङो खैराबारि कलेजनि सासे बर' फरायसा स' दिनै जोङो बेवहाय खुद्रि सारनाय हाबाफारि जोङो लानाय जादों बेनि गुबै जाहोनानो जाबाय मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव जि एनअसि दैथायहरनाय बिनि थाखायनो जोङो बे खुद्रि सारनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो माने बे मोनद' हारिनो एसटि होनायखौ जोङो मालाबाबो गनायनो हानाय नङा आरो इयुनावबो हाखानाय नङा सिगांबो पास्टआवबो जोङो हायाखैमोन दाबो हाया प्लास इयुनावबो जोङो बेखौ हानाय नङा आरो गोबां बे खुद्रि सारनाय हाबाफारियावनो जोंनि स्टुडेन्टसनियाव गोबां एलिगेसन्स लगायदों जे स्टुडेन्टफोरखौ पलिटिक्सथिं जोंखौ नारहरगासिनो नाथाय बे बाथ्राया गोबां नंखाय होननानै आं बुंगोन मानो होनबा जोङो गुबुन गुबुन फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय ओमफ्रायोहाय दिनै जुदि स्टुडेन्टफोरा गावसोरनि फिउचारखौ साननानै बा जोंनि जुनियरनि फिउचारखौ जोङो साननानै दिनै जुदि खुद्रि सारनाय हाबाफारि लानायाव जोंखौ बेबादि पलिटिक्सथिं नारहरनानै जुदि बुङोबा जोंहा माने बेवहाय गोबां दुखु थायो ओंखायनो माने आं बयखौबो बुंनो सानो खावलायनो सानो जे जोंनि बे खुद्रि सारनाया पलिटिक्स नङा जोङो जोंनि बर' हारिनि जोङो सिनायथिखौ लाखिनो थाखाय बर' हारिखौ जोङो बुहुमाव फोथांनानै लाखिनो थाखायसो जोङो बे प्रटेस्टखौ खालामनाय जादों आरो गोबाङानो बै दाख्लैहाय बिटिसि सेक्रेटारियेटआव थांनानै प्रटेस्ट खालामनायखौ गोबाङानो बुंदों बे बिटिसि सेक्रेटारियेटआ जाबाय पाब्लिक प्रपार्टि बेवहाय गासैबो थांनो हायो स' जोङो बेवहाय प्रटेस्टसो खालामनो थांदोंमोन नाथाय माखासे सिचुवेसन्स बेवहाय जोंहा जानाङि सिचुवेसन्सबो जोंहा जाबाय स' बेवहाय खालि जोंनि बे इयुथखौल'सो गोबाङानो दाय होगासिनो जे प्रपार्टिखौ धंस' खालामजोब्बाय बे नङा जुदि आखाइ मोनसेजों मालाबाबो आखाइ खबजाया बेखौ जों बयबो मिथिखागौ जुदि सिगाङावनो जुदि सोरबाफोर गेदेमा बिथांमोना लिडारफोरा जुदि जोंनि स्टेन्ड लानानै जोंखौ माबा मोनसेफोर बुङोमोनबा बुजायनानै जुदि दोनोमोनब्ला जानांगौ बेसेबां दुंहाव थासारि जोंहा सोमजिनाय नङामोन आरो जुदि जोंनि हाबनाया गोरोन्थिब्ला इलेक्सननि उनावहाय सानैसो बेवहाय सुबुंफोरा बिथांमोना माने बै बिटिसि सेक्रेटारियेटआव थांनानै माखासे भिडिअ जोङो नुनो मोननाय जादों आरो आङो फंसे खोथा आङो क्लियार खालामनो लुबैदों जे गासैबो बुंगासिनो गासैबो समान मोनथाय मोननांगौ बा इकुवेलिटिनि खोथा बुंगासिनो नाथाय इकुवेलिटिनि खोथाखौ लांनायाव बहाबा बिथांमोना जास्टिसखौ बावनानै दंथ'यो नोङो सोरनोबा माबा मोनसे होनो थांनायाव गुबुनजों इनजास्टिस जायोब्ला बेयो मालाबाबो इकुवेलिटियाव गोलैया माने जोंनि कनस्टिटिउसनाव नंगौ इकुवेलिटिनि होनाय दं इकुवेलिटि मोनथाय मोननांगौ गासैबो समान मोनथाय मोननांगौ होनाय दं नाथाय बे समाना बे नङा जे गासैनोबो एखे गासैखौबो होजोबगोन बे समानथिया समाजाव मोनसे बेलेन्स लाखिनो थाखायसो समाजा जाहाथे समानै दावगालांनो हायो बेनि थाखायसो माने बे इकुवेलिटिखौ जोंहा लाबोनाय जादोंमोन जेरैबायदि गोग्लैसोनानै थानायनो एसे बांसिन होनानै गोजौ थाखोनि मानसिफोरजों बा गोजौ थाखोनि सुबुंफोरजों एसे समानाव लाबोनो हायो नामा बेनि थाखायसो इकुवेलिटिखौ लाबोनाय जादों नाथाय गोबाङानो सानदों जे बिसोरो उमुखखौ मोनदोंबा जोंबो मोननांगोन नाथाय बेयो मालाबाबो नङा होननानै आङो बे इकुवेलिटिनि मिसकनसेपसन जानायखौ आङो सुद्रायना होनो आङो सानदों आरो माने जोंनि माहारिनि लिडारफोरा गावनि गुबुननो होनानै इकुवेलिटि देखायनो औ माने इकुवेलिटिया बे नङा जे जोंनो होबाथाय गुबुनाबो मोननांगोन बेनि थाखाय नोंहा माबाबो थानांगोन क्वालिटिसबो थानांगोन प्लास नोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ गोबां नोजोर होनाय जादों बे खामानियाव माने एसटिनि स्पेसियेलि एसटिनि खामानियाव जोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ गोबां नोजोर होनाय जादों प्लास आरो बिथिंहाय जोंहा इक'नमिकेलि बेकग्राउन्डखौ नोजोर होनाय जादों ससियेलि बेकग्राउन्डखौ जोंहा नोजोर होनाय जादों स' आरो बे हारिया सिगांनिफ्रायनो दङना गैखाया बेहा आलादा मोनसे सिनायथि आलादा मोनसे कालचार दंना गैया बेखौ नायनानैसो माने एसटिखौ होनाय जादों नाथाय दिनै गोबाङानो जुदि बेबायदि एसटि दाबि खालामनायावनो जुदि सरकारा गनायथि होयोब्ला दिनै नङा गाबोनो आरो गुबुन हारिया जोंहा एसटि दाबिनो फैबावगोन माने स' जोङो फिउचारनि खोथाखौबो साननानै जेनेबा बै मोनद' हारिनो एसटिखौ होनाङा होननानै जोङो सानो मानो होनबा दिनै 6थाया बिदों गाबोन 10थाया बिनो हागौ स' बेखायनो आरो एसटिया माबा चक्लेट नङा माबा मोनसे बुस्थु नङा जायखौ बिबानो मोननाय बेनि थाखाय जोंहा थानांगोन जोंहा कालचार थानांगोन जोंहा हिस्ट्रि थानांगोन जोंहा बहुत गावबा गाव आलादा मोनसे सिनायथि जोंहा थानांगोन
जाय हारिहा बैफोर बुस्थुआ गैया अब्लाबो बैफोरनोबो जुदि होनो थाङोब्ला सोरबा गुबुनारिया फैनानै सोरबा फरेनारा फैनानै दिनै बेवहाय एसटि दाबि फैगोन आरो बुंदों जे थाखानाय एसटिहा जेबो खहा जानाय नङा नाथाय बियो जे जाथावि बाथ्राखा माने आंबो मिन्थिनाय बायदिब्ला दा जोंनि स्टेटनिफ्राय जिसेबां रिजार्भेसन सिटखौ आङो स्टेट वाइज माने 50% रिजार्भेसन सिट होयो होननाय आङो मिन्थिदों ओमफ्राय बेवहाय दा जोंनि स्टेटआ एबाउट 49.5% रिजार्भेसन सिट्स बेखिना एसटि एससि आरो अबिसिआ लाखाबाय स' 0.5%ल'सो बेवहाय आग्लायनानै दं बिसोरनो जुदि बै एसटि खथाखौ जुदि होयोब्ला थ' बेवहाय माने जोंनि दा जि थाखानाय एसटि बेहा खहा जाया होननानै बुंनाया नंखाय जागोन गोरोन्थि जागोन आरो माने जोंनि बेयो जोङो दा दिनै जोङो गोलोमदैल'सो बोहैहोदों नाथाय जोंनि जारिमिनखौ नायनो थाङोब्ला गोबाङानो थै बोहैहोनानै दिनै जोंनि बेखिनाखौ जोङो आरजिनानै लानो हादों स' बे आरजिनानै लानो हानायखौ जोंनो माने एकदम भिक माने बिनानै लानाय बायदि जोंखौ माने खालामगासिनो माने स' बेफोरो बिनाय नङा बियो आरजिनायसो मोनसे थांनाय जाथाय जाबाय सेक्रेटारियाव फरायसाफोरनि एगेन्स्टआव दिनै बिटिसि सरकारा माखासे फाइनलारि एफआइआर होदों आरो प्रशासना नागिरदों जुदि थारैनो बै प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलिफोरखौ हमोब्ला फरायसा हिसाबै नोंथांमोना मा खालामगोन आरो बेराफारसेथिं मोनसे इलेक्सन लाबोदों 800-500 थाखा नोंथांमोननो होनानै धरनायाव लाना फैदों बेयो एकदम नंखायखा बेफोरो माने गोबाङानो जोंखौ पलिटिक्स नोजोरजों नायदों माने रावबो गावसोरो जेनेबा माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामदों बिसोरो बै मोनसे जायगायाव थानानै नायबाय थादों मालाबाबो बिसोरो स्टुडेन्टनि नोजोरजों नायाखै स' आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो जे पलिटिकेल पार्टिनि जानानै सानालासे एटलिस्ट खनसे बर' हारि जानानै जुदि सानोब्ला नोंथांमोनाबो निस्सय बुजिगोन बाथ्राखौ आं बेखौनो बुंनो सानो आरो स्टुडेन्ट हिसाबै आं गावबो स्टुडेन्ट आंबो फैसाखौ मोनाखै बा गुबुननोबो आं होनोबो थाङाखै गासैबो गावनि हारि अनफावरि गासैबो गावनि हारिनि सायाव सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो गावनि हारिखौ अनसायबोदों सिबिबोदों स' बिथांमोना बे गावनि हारिखौ सिबिनानै मोजां मोनोखायनो बिथांमोना गाव गावनो ओंखारबोदों रेलियाव गाव गावनो प्रटेस्टआव ओंखारबोदों स' बेनिखायनो आं बुंनो सानगोन बे एलिगेसनानोखा बेयो मालाबाबो थार बाथ्रा नङा फरायसाफोरखौ पुलिसा मालाबाबो हमनो मोननाय नङा आरो सासे फरायसाखौ हमनाय लोगो लोगो बेनि उनावहाय थाउजेन्डस फरायसा जोङो अराय गसंथिनानै दं आं बेखौनो बुंगोन साबायखर थाबाय